Hi, I'm back. So, दिनै टपिक एसे इन्टारेस्टिंबो जागोन मानो होनबा बर'फोरनि थाखाय अके स' नाय नोंसोरो बयहाबो सोङो लाइक मानो बड'लेण्ड नांगौ होननानैथ' आंबो मालाबा कुइसन जायो अके स' आर्टिकल्स आं फरायामोन बाट डेफिनेटलि मैयाहाय एसे आर्टिकल फरायबाय थादोंमोन आङो मानो नांगौ मानो नाङा होननानै माने एसे रिसार्च खालामदोंमोन स' आइ फाउन्ड साम आर्टिकल्स देट इज इम्परटेन्टखा बियो आरो बिराद सासेल' नङा बाट सेम आर्टिकल्स बिराद मानसिफ्रा माने लिरदोंबो जानो हागौ लिरदों अके स' आर्टिकलखौ नायनानैथ' आं मोनदों कि लाइक या दे आर राइट आर्टिकलाव बिराद राइट खोथाखौनो बुंदों स' बड'लेण्ड मानो नांगौ होनबाथाय फार्स्ट अफ अल मानोबा नाय जों आसामिसफोरजों बोरै मिलायना थानो नङा होमबा मिलायना थानाया बेलेग आरो लाइक ससाइटि जों बिसोरखौ कमिउनिटि होननो हाया अके एबा जों सासे कमिउनिटि होननानै लानो हाया मानो होनबा लाइक ससाइटिया बेलेग जाहैयो कमिउनिटिया बेलेग जाहैयो अके स' वी आर जास्ट जों बर' कमिउनिटि जाहैबाय स' जोंनि बर' कमिउनिटिया माने इसिबां चान्स मोनाखै लाइक निउस चेनेल गैया जोंनियावहाय बर'आवहाय नङा होमबा बर' निउस चेनेल गैया बाट डेफिनेटलि इउटुबार्सफोर ओंखार दायो इउटुबाव निउस चेनेल दंसाबो आइ एप्रिसिएट देम फर द्याट अके आरो सानोखि लाइक मोनसे खोथायाव जोंनि कालचार आरो ट्रेडिसना माने गोमालांगासिनो लासै लासैनो मानो गोमालांगासिनो होनबा नोंसोर मिथिखायो आं बारा बेफोर खोथा बुङा स' अपिनियन हिसाबै बुंनि एबा जोंनि पार्सपेक्टिभ हिसाबै बुंनि अके आंनि पार्सपेक्टिभाव बुंनि कि लाइक बड'लेण्ड बर'फ्रा माने लाइक इदि जागासिनो अके दायो नन बर' एन्ड बर' दङ मोनसे अके आं बारा एफाग्राब होनला मानो होनबा पलिटिकेल साइडआव थांलांगोन स' आं बारा पलिटिकनि खोथा रायलायनो गोसो जाया अके स' निउट्रेलि अबजार्भ खालामना नाय नोंसोर अके दे आर मेनि पइन्ट्स आं दिनै बाट अनलि 3 पइन्ट्स आं बुंनि देट इज इम्परटेन्ट टु आस जोंनि आइडेन्टिटिया गोमालांगासिनो आइडेन्टिटि होनबा लाइक जोंनि सिनायथिया गोमालांगासिनो बर'नि सिनायथिया गोमालांगासिनो अके स' बर'नि सिनायथि गोमालांगासिनो मोनसे खोथायाव नाय नोंसोरखौ हारसाफोरनियाव नाय नोंसोरो हारसाफोरनियावहाय बिहु जायोबा जोंनि आसामाव माने लकडाउन समाव बिसोरखौ बिहु मानिनो होदों जोंनि बर'खौ मानिनो होदों जादों मिथिया मानिनो होआखै दासिम आं नुवाखैबो अके स' सेकेन्डनि जाहैबाय लाइक बेनो जाहैबाय ग्रुप्सनि हिसाबै माने रेसिसिजम सोलिगासिनो अके बर'फोरखौ माने एसेबां लाइक डाउन फिल खालामो डाउन खालामनो थाखाय लाइक बिसोरखौ एफाग्राब निउसावबो फैनो होआ अके स' सेकेन्ड पइन्ट जाहैबाय लाइक प्रिजार्भेसन अफ दियार ट्रेडिसन जोंनि ट्रेडिसनेल कालचार आं होनखाबाय लाइक दख'नानि बारैथ' नोंसोर बिराद बुंखायो स' आइ फिल लाइक दे आर डुइं गुड इउटुबार्सफ्रा बे दख'नानि बागै ड्रेसनि बागै बुंदोंबा गुड मानो होनबा जोंनि ट्रेडिसनेलि बे कालचारखा जोंनि आरोबाव ट्रेडिसनखा लाइक वी शुड वेयर दख'ना एन्ड गामसा अल दिस थिंस फर बयस आइ एम सेइं स' या द्याट्स गुड आरो मानो होनबा नोंसोर मोजांखौनो मावदों स' ट्रेडिसनेलि वी शुड प्रिजार्भ आवार ट्रेडिसन बेनिखायनो बड'लेण्ड नांगौ जागासिनो अके फर द्याट रिजन आरोबाव लेक अफ डेभलपमेन्ट होननो थाङोबा डेभलपमेन्ट गैया जोंनियावहाय दायो बड'लेण्डफोराव आरो मोनसे खोथा नाय जोंनि बर' मानसिफ्रा माने सेपारेटलि इयाव दं माने अल आर लाइक स्टेइं अल रेन्डम प्लेसेस नङा होमबा मोनसे सेम सेपारेट स्टेट डाइरेक्टलि स्टेटआव गैया माने लाइक बड'लेण्डफ्रा बेलेग बर'फ्रा बेलेग दंजोबो नङा होमबा स' फर द्याट रिजन इउनिटि इज रियलि इम्परटेन्ट आरो जावलायनाय मानायखौ एसे साइडआव दोननांगौ दायो so please support my channel and thank you for supporting and please watch full video for this and please subscribe kalmagalang manba I feel like I should bring more and more better content for you guys manba ang sane like be viral photo ni mane something different ang khamnu lubiye like that is educate khamnu lubiye boro mansiforko like before bahira jagasine boro'नि हिसाबै नङा बर'नि ससाइटि कमिउनिटियाल' नङा बाट out of Boro community there are many things are happening but जों बेफोरखौ माने लाफाया okay so be peace and bye so chill and please I'm saying this please full video नाय आरो last video को नोंदां Google नि बागै 6 top search result नि बारै नोंसोर आरोबाव लुबैयोबा बे भिडिअ फैफिनजानो लुबैयोबा 100 likes in that video and I'll bring part 2 surely